मोजां मोननाय होनबा आंबो हायो, नाथाय आंहा गोसोआव गिनाय फैयो। मानोना बियो आंनि मोजां मोननायसो, नाथाय बियो आंखौ थैस' थांस'नि थाखाय गोजानाव गारनानै थाङो। मोननाय मोनैखौ मानो नांगौ? नोंखौ गावनि खालामनो हायाब्लाबो आं नोंखौ आंनि बायदि साननानै लायो। सोलोंथाइखौ बयबो मोनो, नाथाय गाव खस्थ' मावनानै सोलोंथाइ मोननायखौ रावबो बुजिया। मोजां मोननाय जिनिसखौ मोजां मोनोब्ला बियो माब्लाबा सानसे गैया जालांनो हानाय। बे मोजां मोनबाय थानायखौ मोजां मोनबाय थानो हो। नों आंनि थाखाय जेब्लायबो दुखु खालामनानै जेबो मुलाम्फा गैया। सोमोन्दो थाब्लाबो थायाब्लाबो माब्लाबाबो बेखौ बावनानै थांनाङा। आंबो नोंखौ माब्लाबाबो बावनानै थाङा, अराय सम गोसोआव दोनबाय थागोन।